खुलुमबाय। तारिखा जाबाय 27 जुन 2024 बिस्थिबार। भारत फुटबल हानजानि बारग' केप्टेन बाइचुं भुटिया बिथाङा बिसायख'थियाव 6 खेब जेननायनि उनाव एसडिएफ सिक्किम डेम'क्रेटिक फ्रन्ट राजखान्थि हान्जानिफ्राय ओंखारबाय। माजबाटआव जानाय जिनाहारि जाथायनि सायाव आसामनि दैदेनगिरि एमएलए मन्थ्रिफोरा जेरै गबिन्द बसुमतारी, इउजि ब्रह्ममोनहा थांनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय बाथ्रा बुंदों। नाथाय हिरण्मय खाख्लारिनि जाथाय, बुथारनाय जाथाय आरो 2 बर' हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाय दरदैनि जाथायनि सायाव आसामनि एमएलए मन्थ्रिफोरा मेगन मिसिबदों। अदेबानि आसामाव गुबुन हारिखौ बांसिन सनमान होनायखौ नुनो मोननाय जादों। आसामाव गले गले मैदेरनि उदखार, हाग्रा एवफाना दबथायनो हायाखै। मैदेरनि उदखारखौ हाग्रा एवफाना दबथायनो हायाखै। आसाम सोरखारा हाग्रा एवफाननि मासिखौ आबुं खालामनो हायाखै। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बगाजुलियाव हाग्रानि मैदेरा मनिका बर' मुंनि सासे 9 थाखोनि हिन्जावसा गथ'खौ बुथारना गालांदों। फरायसालियाव मबाइल लांनायनि साजा होनायनि उनाव फरायसाया थैबाय। अरुणाचल प्रदेशनि आमलियां आनजावाव सासे 15 बोसोर बैसोनि 10 थाखोनि फरायसाया फरायसालियाव मबाइल लांनायनि जाहोनाव आरो फरायसालियाव मबाइलखौ थुबाय थानायनि जाहोनाव बेखौ साजा महरै फरायसालिनिफ्राय बाहेराव थिनहरनायनि उनाव फरायसाया लाजिनानै सहायनो हायैयाव लहित दैमानि साखाथिनि फांसे दंफाङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय चिरांक्रि। नगाव जिल्लानि सिङाव थानाय रानथालि राजाबिटियाव गिथाव बाथाव सारअन्थाइ गावदों आरो बे सारअन्थाइ गावनाय जाथायाव 2 बिदा आरो फंबायआ जिउ गोमादों। थैनाय 2 बिदा आरो फंबायआ खुसेर बागानाव खामानि मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गुबुन 2 सुबुङाबो गोब्राबै जोखोम जादों। थैनाय 2 बिदा फंबायनि मुङा जाबाय जुगाल बरा आरो नबदीप बरा। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय काइलीपारा ओनसोलाव सासे आइजोआ गावनि CRPF फिसायखौ बुथारदों। फिसाया बिसिनि गुबुनजों सिरि सिरि सोमोन्दो लाखिनायखौ आरो देहायारि सोमोन्दो लाखिनायखौ थानायखौ मिथिनायनि उनाव सिरि सिरि बिसोरखौ हमनो थाखाय थांनाय समबारखालि सुथि लानानै फैनायाव बिसिखौ हमनो हानायाव बिसिया बेखौ टावेलजों सेथेनानै बुथारदों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय दितु मणि हालय आरो बियो अरिजिनेलि टिहुनि थागिबि। नाथाय बिसोरो बिसि आरो फिसाय गथ'फोर गुवाहाटीयाव भारा न'आव थायोमोन आरो जाथायखौ खालामग्रा बिसिनि मुङा जाबाय हिरामणि हालय। उनाव बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनि गथ'फोरा बुंनाय बायदिब्ला हिरामणि हालयजों लोगोसे बिनि गोसथोनाय हौवायाबो लोगो दंफायोमोन। दा बेखौबो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै पुलिसआ बुंदों। केरेला आरो तामिलनाडु बर्डारनि कन्याकुमारी कालियानकापिल्लियाव राजालामायाव गारि सिङाव सासे मानसिखौ दानस'ना दोननाय खर' मोन्दों आरो बेनि गारि सिंनिफ्राय 10 लाख रांबो मोननाय जादों। खर' दानस'जानाय मानसिनि मुङा जाबाय दिपु। दिपुआ 44 बोसोर बैसोनि आरो बियो बिजनेसनि खामानि मावोमोन। नाथाय दिपुखौ सोर बुथारना गालांखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।